हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आं दंफैयो दा कर्नाटक काजु बादामाव नोंसोरनो दिन्थिनो र' आं काजु बादाम कम्पानिखौ जेरैबो हाग्रा गोजा नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम कर्नाटकनि काजु बादाम फेक्टरिखौ नोंसोरनो देखायनि आङो माबायदि A few moments later हाग्राबारिनि हाग्रा गेजेराव सो फेक्टरिया नायलांबाय थार देखायनि नैबे जाबाय बादामखौ गरम खालामनानै माबा होनो साइजिं बयलार नैबे ओमफ्राय नैबे बादाम सुग्रानो मेसिन देखायनि र' मोजाङै दा काटिं हल हाबगासिनो दं मायाव काटिं हल बादाम दानखावग्रा मेसिन बादाम दानखावग्रा काटिं हलाव नै दा हाबनि गोसोखौ साल खालामना होनांगोन नोङो नै गावबागाव जायगा नामा इयो गावबागाव जायगा दंजोबो नै सिङाव बेनो ना बादाम दानखावग्रा बेनो दा माबायदि बादामखौ इयाव लखबना होयो नै बादामखौ नैयाव लुयो इयाव लुनानै ओरै गबोयो सिङाव नै मेसिना खोन्थालाय नैबे बिथाङा खोन्थागोन काजु बादामनि माखासे खामानि फारसे लान्थिबावसो मानसियाबो नैबे एरखावनाय नैबे एरखावखांबाय बासिनानै दोननाय आरो नैबे एरखावनांगौ माबायदिलै आं दांनायनोसै दिनै हा आथा दं नैबे जाबाय एरखावनानै जिरना दोननाय काजु बादामा नै गावबागाव जायगा जिरग्रा दं गावबागाव आरोना गावबागाव सिट औ ओमफ्राय आरो बेलेग मा दंबावो गंफा नै गावबागाव फेमिलि मोनसेयाव मेसिन गंफानो बियो काजु बादाम जिरग्रानि बादाम बस्थाखौ इयाव थिखोनानै लाबोनांगौ आरो बे गारिजों 50 केजि नैबे इयाव 50 केजि दं नैबे मेसिन बादाम दानखावग्रा मेसिन गोदान लाबोनाय आरो थबावदो दे बेलेगाव मा खोन्थायो लोगोफोर फार्स्ट टाइम कर्नाटकआव फैदों आङो तामिलनाडुनिफ्राय तामिलनाडु इर'ड डिस्ट्रिक्टनिफ्राय कर्नाटकआव फैदों मैया हरनि त्रिपुर स्टेसनाव हरनि 9:30 गाखोदों ओमफ्राय मेंगलर सेन्ट्रेल स्टेसनाव मैया अदय फुंनि आङो मोनफैदों 5:30 ओमफ्राय बेनिफ्राय कम्पानिसिम दा 9 मोनफैदों फुरा मैया ट्रेन गाखोनायजों मोनफैनायजों 12 घन्टा सानसे लाबाय दा नोंथांमोननो माखासे जायगा दिन्थिबावनि आङो कर्नाटकनि काजु बादामनि माखासे थासारिफोरखौ बे मेसिना जाबाय कारेन्ट थांबा सालायग्रा जेनेरेटर नैबे जाबाय बादाम रुग्रा अर सुग्रा साइजिंबो होनो बयलारबो होनो नैबे सिङाव बन सोनानै अर लगायना होयो बना नै दिगो सोयो जिमान गोथांबाबो दै गोनांबाबो खामजोबगोन आरो गरमजों लासैनो नैबेयाव लोगोफोर सिङाव हाबना ला नैबे बादाम लखबना दोननाय बस्था कम्पानिया बारा गिदिर नङाना फिसासो नों माबाफोर रायज्लायबावगोन मोखाङाव थौबैयाव रायज्लायनांगोन माखासे आरो बाहेरायाव थासारि देखायनो सोरगिदिं कम्पानिया हाग्रा एकदम गेजेरावसो नै जेरैबो हाग्रा गासैयावबो नैबे बन बयलाराव सोग्रा बिसिनि रुमखौ देखायनो र' आं नैबेनो कम्पानिया फिसासो बारा गिदिर नङा बारा मानसि गैया रुमा बे मोनसे लाइनल'सो ना रायलायहरदो आरो मा रायलायनांगौ दं काजु बादामनि एसे सोमोन्दो खोन्थादो काजु बादामनि सोमोन्दै जोङो
जेनेबा हमना ला मोनाबिलि फुंनि 4टायावनो सिखारो 4टायावनो सिखारनानै एरसिगोन एरनानै थिग 10टासोबाथाय ओंखाम जाबाय बिनि उनाव आरो 1टायाव ओंखाम जाबावो जों खनसे 1टायाव खनसे ओंखाम जाखांनायनि उनाव डाइरेक्ट 5:30टायाव सुटि जायो लकेलफोरबो बादाम एरो नालाय लकेलफ्रा 5टायाव थाङो बिनि उनाव जोंनि जेसेबां आउटपस्टनि मानसि बाहेरानिफ्राय फैनाय आसामनिफ्राय फैनाय झारखन्डनिफ्राय फैनाय बिहारनिफ्राय फैनाय बिसोरो अटि होनना बुङो बेखौ अभारटाइम एरो जोङो बे अभारटाइमा जाहैबाय सोरबा 9टासिम एरो सोरबा 8टासिम एरो सोरबा 10टासिम एरो ओमफ्राय मा होनबावनांगौथाय जाबाय बेखिनियानो नैबेनो काजु बादाम एरखावग्रा कम्पानिया जायगाया ओरै रुम गासिबो दावराय मासे दं सोरगिदिं हाग्रा